সময় নাহা লামানি পরেबो তারপর নরংसो खालगै नासिनि तंमानि बागै नरंनो तैसा आनि हामजाक मायाफोर तै चिनि बुबाग्रानि मै जतन चबानि चिबाय मायाफोर तिनि बेसि करब सागला थाइसा करब सानाय जे जों एसे दिन कलकमा रमै एसे हिमानि परेबो जों जे साक्सेस होनाय दे ना आंनिया गोबां बर'नि कुइसन फायो गोबां बर' सोङो ग्रेडार डिपार्टमेन्ट माननाय दे गोबां बर' सावो जों कि आइटिए तिरनाय दे बाय थांनो गोबां बर'नि कुइसन फायो तफाव आं नावना सानि मोसङो जों उन्न पार्टी हाय खालायमानिया जिनि मेइन इमांलाय जिनि ग्रेडार डिपार्टमेन्ट जिनि थामसा जिनि बुबाग्रा कारण बुबाग्रा बार बार अक्रमनो साव जिनि बर' যদি দুর্য রমি 16-17 মাস যদি নাচনি দंलाय जिनि हा जिनि नायकल फान खालायनाय जिनि हा जिनि सासन खालायनाय जिनि बुबाग्रा नरंनो ग्रेटार डिपार्टमेन्ट होयनाय अबनि बाय जों जत्त थानसा मा दंनाय तिनियो सानि मुसुङो विभिन्न पार्टी जों खालाय फायका तिनियो विशेष खालाय सीपीएम रंनि करंमा सानाय कारण दीर्घ 70 বছর 25 বছর যখন সিপিএম আমল যিনি বড় দফানা আসেখাই ঠকাইকা তিনিও ন খুমসাবাই তিনিও লেট্রিন ন খুমসাবাই সারা জীবন যিনি বড় ন ধ্বংস খাইগলাহা তিনিও বড় তামহান পইলা যিনি যারা সিপিএম খাইনার লিডার তামহান সমস্ত মজদুর এক হো তিনিও মাহাই সাথে সাথে যিনি বড় রং মজদুর সিনামিগলাহা যিনি বড় আগে হাওত মই চাই চাকरै तिनियो जामुं लोंमुं अभाबख्रै तिनि जों तावनाय राजा हायके तंनाय बर' तिनियो दुनियार मजदुर हुते हुते जानि बर'नो मजदुर सदानि क्लाइन था ताकुते बुर अबनि बाय नारना सानि मुसुङो जों ताबो जिनि बुबाग्रानि बिसिते थानसा गायसाना जों कोनो सीपीएम बिरोधे सामानि करगिया तिनि जारा सीपीएम खालायजातो कांग्रेस खालायजातो फादि नि जों बाक्सा बर'बले जों तामाना जिनि हा नाङो जों तामाना जिनि जातिनि अस्तित्व नाङो जों जदि जातिनि अस्तित्व जदि लारंमाया हला फायनाय जों 2026 सालके माइ थांनाय ताकुते बुराव अबनि बायसि थानसा नाङो बुबाग्रानो नरक सायमानना जिनि बुबाग्रा बुसुजरा दुख माने तिनि मकलि मुक्ति मा हुइतन कारण नरक सियो जिनि बुबाग्रा जिनि बरफ दफानि बायनाय दं जिनि बुबाग्रा बिनि मकलि मुक्ति आखुमानायनि कारण हा बिनि जाति जिनि जे जाति दंनाय अ जाति गमाय थानि नाय दहा जों आगे लामा लामा काम खाया ताबो नायदि लामा लामा काम खायने जिनि बरफ दफा जों आगे ईट बात्ता काम खाया आगे कुली रंगनोसो ईट बात्ता काम खायमान नुबो ताबो जिनि बरफ रंगनोसो कुली हैके काम खायमानि नुबोय दं अबनि बागै जों बहुत चेन्ज हमनाय जों कि पार्टी खालायदे चेन्ज हमनाय अबनि बागै जिनि बुबाग्रा सावो पहिला जाति उनबो जाति कारण जाति करै होला नि कोनो पलिटिक खायनानि रास्ता करै ताबनि बागै जिनि बुबाग्रा नरंनि थानि कायसा करंनो सानो जे थानसा मावनाय तिनियो जिनि जारा युथ दंनाय ब्रह्म बागै खूब गाहाम ग्रप जों 1200 तते पुलिस लांनाय जाते नरबो थंग्रागमै खारागमै जों फान बाक्सामै जों जाते लड़ाई खालायनानि बागै जों पुलिस रंनो नाङो अबनि बाय जखन जिनि युथ रक दंनाय ताबनि सिनि नरक थियार मावनाय जारा इरानि सिगला दंनाय सिगलि दंनाय नरंनि बागै खूब गाहाम ग्रप नरक जाते खूब परिश्रम खालायै जाते अमाहाय जागाबो टिकियै तिनियो इ बिष्णुपुर हाय जागानिबो जाते जों पुलिस लामानातै नबतिया तंदि कारण जों सायमानो प्रशासन जदि पुलिस जदि जिनि लागत हलाय जोंबो खूब फानग्रा गुमनाय एवं जिनि दाबि दाबाना जों खूब आराम खालायसै खायमानाय अबनि बागै आनि खाजानि ताकुते बुखुर नरक थियार मांनाय जों फायनाय सालबो जिनि ग्रेटार डिपार्टमेन्ट साननानि बागै जों बुसकांनि मासो 16 तारिख जों दिल्ली थांनाय जिनि युथ फेरा तंनाय जों बरामत लांनाय कारण जिनि दाबि दिल्लीनि हयतेसो जों तबनाय कारण ग्रेटार डिपार्टमेन्ट कोनो दिन जों त्रिपुरा हानि त्रिपुरा राज्य सरकार रिया जों बरनि रुनाय दिल्लीनि हयते रुनाय अबनि बाय जों दिल्ली मा थांनाय जिनि आन्दोलन मा खालायनाय जाते जों ग्रेटार डिपार्टमेन्ट माननानि बागै जों आसुल तंया जों आसुगु तंमाया जिनि जारा लिडार तंनाय त्रिपुरा मथानि जों केबा आसुल तंया कारण जों सायमानो जों जिनि हा कमानाय नायतो जिनि जातिनि अस्तित्व कमान नायतो अबनि बाय जों तैयार रङै ताबोनि सिनि जाते
जों जे एवारनेस रमानि जे बरफ बसा थामसा मांनाय हनि अबनि बागै जों तिनियो लेङै तंफानो जों तिनि बरफनि बागै सामोन खाय दं ताकुते बुहुराव तिनि जों जारा जोंनि लिडार दंनाय जोंनि त्रिपुरा माथानि लिडार दंनाय जत जों थामसा हय जों जत जागाबो जों थाङै मा दङ कारण जों सिउ जोंनि हा जोंनि दफा अस्तित्व पहिला अबनि परेसे जों पलिटिक अबनि परेसे जों विभिन्न किसु अबनि बाय जों तिनियो जोंनि जारा ताखौ भुक दंनाय खुब जों केयारफुलि माखनानाय जों फायनाय बुसकाङो जोंनि आन्दोलन मा जारि दंनाय इरिनि जारा दंनाय सिख्ला बदल बराबो फानक्रां मावनाय जों टियार मावनाय कारण जों सेगै मानानाय जोंनि अस्तित्वनो रक्षा माख्लायनाय अस्तित्व रक्षा खालायनायनि बागै नरखाय बरफनो नाङो आरो खाजानि दाखुकताय बुहुग्र फायदि जों बाक्साखलाय चबाख्लायनाय जों बाक्साखलाय जोंनि हानो जों लारगलायनाय जों बाक्साखलाय थामचांलायनाय अबनि बागै जों तिनि गुफुर गोसोम कसम हियै जों 19टा ट्राइब दंमानि एकटा ट्राइब दंनाय त्रिपुरासा ट्राइब दंनाय त्रिपुरासा थामचांमोन बिसिंसै जोंनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड लारंनाय ताकुकताय बुहुग्र अबनि बागै जों टियार दङ जों नांखाय जोंनि हा दफानि बागै जों थैरोनाय जों फानदोनाय जों अबताफनो जों ग्रेटार त्रिपुरा लेन्ड कम्प्रोमाइज खालायनिया जोंनि बुबाग्राबो सावो सिरिफ 16 मास नासिंदि जों इलेक्शननि बागैया किन्तु जोंनि हा दफानि बागै जों टियार मा दंनाय अबनि बागै आनि खाजान ताकुकताय बुहुग्र सानि मुसुङो जों असक 73 years जों असक दिन क्लाय दंमानि निनि आनि बख्रबो सम दावै बर' फालै जाय दङ जों अबनो वानसुंना नांमानि तिनिया जोंनि जितेन चौधुरीनो तावहिन राज्य सम्पादक रोजाक ঠিক আছে রই মানো 25 বছর কোনদিন রাজ্য সম্পাদক রোজা গিয়া তারমানে বাই রোজা গিয়া কারণ ব্রক্সিউ যে বরফ বসানা রহলা বরফ বসা তিসাই সানাই অবনি বাই রোজা গিয়া তিনিও রমানি কারণ তামা বুনসা করে ও তাंनाय চুট পালাইলে বুদ্ধি বাড়ে মানে অমহাইছে মুইতহা শিকক খারি থামানি পড়েছে নিনি ব্রেন বাড়িও অবনি বাই जों তিয়াতনি নাंनाय তাবো जों केबनो सुजुग रमिया जितेन्द्र चौधुरीनि समय थांका ताबो मुखा बुबाग्रानि समय बुबाग्रानि समयनि बिसिंसै जों ग्रेटार त्रिपुरा लेन्ड मालानाय ताकुकताय बुहुग्र अबनि बागै जों टियार मा दंनाय आरो कायसा खरक सानि मुसुङो गोबां मा बर' सायमानो ग्रेटार त्रिपुरा लेन्ड माया ग्रेटार त्रिपुरा लेन्ड उनिया जों जे कन्स्टिट्यूशनलनि जे दारानि अनुजायै जों सानै दंमानि अब कुनु बोलिया जोंनि कन्स्टिट्यूशनल राइट दङ जों सानमानो जोंनि आलादा स्टेट आलादा राज्य जों सानै मानो अबनि बागैसो जों सानो जों कुनु भुल खालामनिया गोबां मा बर' सावो मांगला अब माया अब सम्भव आं बरनो कर कायसे सानि मुसुङो आगेबो साजाक दङ तिनियो इ एडिसि उंया एडिसि खालामनिया एडिसि उंया तांनाय एडिसि थांते थांते अब ताई अब खालामनिया किन्तु आं नरनो सानि मुसुङो जखन ते थामसा मुइ चबा खालायका थामसा उंमानि बिसिंसै जिनि बिजय राखल जिनि सामाचरण त्रिपुरा गोबां मा तिनियो लिडार रक जखन थामसा मुइ फानग्रा खालायै जखन चबा खालायका दिल्लीनि हयते जोंनो एडिसि रखजागो अबनि परे जोंनो तिनियो स्टेट गभर्नमेन्ट जोंनो एडिसि आफारि मारखा फ्रि गमहाके जोंनि बुबाग्रानि थानिबो जों जखन थामसावनाय जोंनि बुबाग्रानि बिसिंसै जों ग्रेटार त्रिपुरा लेन्ड सोनामनाय अबनि बागै जों केयार मा दंनाय ताकुकताय बुहुग्र जोंनि युथ जारा दंनाय जारा लेखा फरिजा जों जारा फोरोंग्रों तिनियो खेला दुला गाहाम बरंनि बागै पुलिस एवं जारा तिनियो एडुकेटेड बिएड खालायजाक बरंनि बागै जों टिचार जों सोनामनाय अब जों एडिसि गभर्नमेन्ट हयते जों सोनामनाय हनि जों कक चाबलाय दङ अबनि बागै खूब जानि जारा यंग तिनि जारा एडुकेटेड बरंनि बागै जों एडुकेटेडनि बिसिंसै जों बरंनो टिचार सोनामनाय जों बरंनो बिसिंसै जों पुलिस सोनामनाय अमायके जों एडिसि गभर्नमेन्ट हयते जों सुजुग सुबिदा रनाय हनि जों वानसुगलाय दङ अबनि बागै बेसि देरकरै जों जोंनि जारा यंग बरंनि थानि खूब गाहाम करगब नरबो तैयार दंदि तेबो लेखा गोरोंदि जोंनि बरक दफानो जाते मुक्ति खालायनायनि बागै जों एडुकेटेड रंनि नांगौ जों सिनि नांगौ बिसिंसै जोंनि दफानो जों फिउनि नांगौ ताकुकताय बुहुग्र अबनि बागै आं बेलायকক सानि मुसुङिया बाट नरक आसो कष्ट खालाय खोनामानि बिसिंसै नरकनो थाइसा थाइने कक साय खोनारमानि अबनो बिसिंसै बुलप्रान्ति उमानो नरक नाकारदि तिनिया आं नरक थानि ते लास्ट वान कक साना मुसुङो सुइन्दाबो उमै दङ लास्ट कक खाय थामसा तहला सब किसुङो तिनियो पारानि बरक खुमसा जदि थामसा तहला पाराव कोनोदिन हामिया फैया
ঠিক অমাহাইকে जों সারা ত্রিপুরা যদি থানতা তহলা কোনোদিন হামিয়া ফাইমাগলা চিনি বিসিংতে এবং চিনি গ্রেটার ত্রিপুরা লেন जों কোনোদিন माया अंगला जों माननाय न माननाय अबनि बागै जत्तबो जों थानसा दंनाय थानसानि फान जोंनि बुबाग्रानि फान जोंनि ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि फान असमसाय जत्तनो पाइपलाया हामबा